Hello लोगोफोर वेलकम बैक टू माय YouTube चैनल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव नैबे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय लोगोफोर ओरैबायदि सोंथिफोर नोंथांमोना गोसोआव सानो जानो हागौ मा जागोन जेब्ला जोङो जिला आथोनखौ जो आथोनाव हरसेनो सोना दोनोब्ला लोगोफोर बेफोरबायदि अमेजिं कुइसन एन्सारफोरखौ मिथिनो लुगैदोंबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय कुइसन नम्बर 1 होलायनाय समाव हिनजावनिया जो आथोना मानो खिनाय बायदि गाबखाङो एन्सारा जाबाय हिनजावनि दैया गबोनो गरङा गुवार जानायनि थाखाय बेबायदि गाबखाङो कुइसन नम्बर 2 हिनजावफोरा माब्ला बांसिन आसि सुना लानो मोजां मोनो एन्सारा जाबाय दुगैनाय समाव बांसिन मोजां मोनो कुइसन नम्बर 3 होजानायनि सिगाङाव हिनजावफोरा हौवानि आथोनखौ सौब्लुनो मोजां मोनो नामा एन्सारा जाबाय मोजां मोनो कुइसन नम्बर 4 हिनजावफोरा सोर हौवाजों बांसिन होजानो मोजां मोनो एन्सारा जाबाय समायना हौवाजों कुइसन नम्बर 5 सोर हिनजावा बांसिन होजानो हायो एन्सारा जाबाय मोदोम गिदिर हिनजावफोरा कुइसन नम्बर 6 सानफ्रोमबो होजाग्रा हिनजावनि आथोना माबायदि जायो एन्सारा जाबाय गुसुम आरो गुवार जायो कुइसन नम्बर 7 सोर हौवासाफोरा आथोन गेलेनो फाग्ला जाबाय थायो एन्सारा जाबाय जायफोर हौवाफ्रा बांद्राय गाज्रि भिडिअ आरो फट'सफोर नायबाय थायो कुइसन नम्बर 8 हौवा हिनजावफोरा दिनाव खनबेसे आथोन गेलेनो नांगौ एन्सारा जाबाय खेबथामनि बांद्राय खालामनो नाङा कुइसन नम्बर 9 होलायबाय थानाय समाव हिनजावा गोजोनाखैब्ला मा बुङो एन्सारा जाबाय आरो गोसा गोसा नारना हो होननानै बुङो कुइसन नम्बर 10 हरसे जोला आथोनखौ जो आथोनाव सोना दोनब्ला मा मुलाम्फा जायो एन्सारा जाबाय आथोना गिदिर आरो साफा जायो लोगोफोर दिनैनि टप 10 कुइसन एन्सार्सआ बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होनो दाबाव लोगोफोर लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बेबायदिनो भिडिअफोरखौ नायबाय थानो लुगैयोब्ला लोगोफोर इन्जय खालामबाय था बाय बाय